वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं ओरैबायदि मोनसे फोरमायनो आखायाव लादों जे नोंथांमोननि सोंनाय जायफोरा मिथिखायो बिथांमोना नायाब्लाबो जागोन। बे जाहैबाय माबि आंनि कमेन्ट बक्सआव फैदों माबि जे नोंथाङा इउटिउबनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ माबोरै एडिट खालामो एबा इउटिउबखौ आपल'ड माबोरै खालामो आरो इउटिउबनि आपल'ड खालामनाय भिडिअनि डिटेल मायाव फज'यो, थाम्बनेलखौ मायाव होयो, बायदिसिना डिसक्रिपसना मायाव थायो, मारै एडिट खालामो, मनिटाइजेसननि अन बबेयाव थायो, मारै थायो, बेफोरनि सोमोन्दै गासिबो डिटेल नोंथांमोननिया सोरबा सोंहरबाय थादोंमोन। बेनि सोमोन्दै आङो बाहाय भिडिअ महरै फोरमायनो आखायाव लादों जे आं जेखौ बाहायदों बेखौनो आं फोरमायलांनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोना मिथिखादोंबा नायनो नांला, मिथियाखैब्ला नाय आरो मिथिनानै नायबावनो गोसो जादोंबा नायनो हागोन, जेबो नङा। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ मायाव एडिट खालामो एबा आपल'ड बोरै खालामो बा आपल'ड खालामनाय मायाव खालामो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय आरो बुजिलांनो हागोन, जेबो नङा, गोरलैसो। अब्ला जागायदिनि। अब्ला लोगोफोर जागायदिनि। गिबियावनो नोंथांमोननि प्ले स्ट'रखौ अपेन खालामना लानांगोन। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनायनि उनाव सार्च खालामनांगोन YT स्टुडिअ'। YT माने इउटिउब, स्टुडिअ' लिरदो, सार्च खालामदो। सार्च खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव इउटिउब स्टुडिअ' मोनसे गुगोलनिफ्राय एप फैगोन। बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै लादो। आंनाव अलरेडि इनस्टल खालामखानानै दंखायो, नोंथांमोनाबो इनस्टल खालामनानै लादो। दान्दिसे उनावनो इनस्टल जागोन। इनस्टल जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेक खालामनानै बे एपखौ अपेन खालामनांगोन। अपेन खालामदो। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोननिया डिटेल्स बिगोन। बेयाव नोंथांमोननि एकाउन्टनि डिटेल बिजोबगोन। नोंथांमोना गावबागावनि एकाउन्टनि डिटेलखौ होबानो जाबाय। इमेल बियोबा इमेल आरो चेनेलनि नेम, पासवार्ड बेफोरखौ बिगोन। नोंथांमोना होजोबनांगोन। होखांनायनि उनाव नैबेबादि गेंगोन नोंथांमोननियाबो। गेंखांनानै नोंथांमोननिया नुगोन बाहाय मा साबस्क्राइबार्स, नोंथांनि साबस्क्राइबार थागोन, एनालाइटिक्स बिजिरनायनि एनालाइटिक्स थागोन, वाट्स टाइम, भिउवार्स, साबस्क्रिपशन्स बिसोर थागोन आरो इस्टिम रिभिनिउ दङ गाहायाव। बेखौ माने नोंथांनि खामायनाय थागोन, बाहाय नुगोन नोंथांमोना। बिनि उनाव गाहायाव नोंथांनि नैबेफोरबादि आंनाव जेरै नोंथांमोना नुदों फारि आं भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ, बेफोरबादि नोंथांमोना थागोन। वाट्सएपनि मोजां ट्रिप, ओमफ्राय बेस्ट भिडिअ एडिटर, बेफोरबादि थागोन नोंथांमोननियावबो। ओरै बेसेबां दङ मोनलांजोबगोन। आरो बेयावनो गासैखौबो आपल'ड खालामनायनि सिगां भिडिअनि डिटेलाव होजोबनो हायो। नोंथांमोना फारि बाहाय मोनथाम भिडिअनि गाहायाव कमेन्ट बक्स मोनगोन। कमेन्ट बक्स माबे भिडिअ कमेन्ट हरदों बेखौ बेबादि खालामनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे भिडिअनि एडिट खालामनायनि आं फोरमायनो आखायाव लादों। बेखौ हाबदो। हाबखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयाव पेन्सिलनि सावगारि दङ, बाहाय एडिट बाहाय होदो। होनानै दानिया बाहाय मा दङ, बेसिक इनफ' दङ। बाहाय बेसिक इनफ'आव खाथियाव गोजौआव दङ, बेयाव नोंथांमोना थागोन। बेयाव टाइटेल होनानै लादो। डिसक्रिपसन दङ, डिसक्रिपसनाव मा होदो नोंथांमोना। टाइटेला मा जानांगौ, ओरैबादि जानांगौ। नोंथांमोननो आं फोरमायनो आखायाव लाफादों दि टाइटेला नोंथाङा मा खालामदों बिनि सायाव थानांगोन। नाथाय सोरनिबा लिंकनि बबेबा मोनसे, बेफोर नोंनि एखेनि हिन्दीनि, इंलिसनि बा गुबुन रावफोराव फोसावनायफोरखौ नोंथांमोना कपि खालामनानै बाहाय पेस्ट खालामनो नाङा। नङाबा नोंथांनिया मा खालामनो हागौ, रिभिउआव थांनो हागौ आरोखि। ओरैबा नोंथांनिया नोंथांनि चेनेला मनिटाइज जानाय नङा एबा स्ट्राइक फैनो हागौ आरोखि। नोंथांनियाव कपिराइट स्ट्राइक फैनो हागौ। ओंखायनो बेखौ खालामनो नाङा। नोंथाङा नोंथांनि गोसोबादि लिर, ओमफ्राय नैबादि मोनसे आं होनाय बायदि नैबिदि सिम्बल होनानै आरोबाव लिरबावनो हागौ। बेबायदि होयोब्ला मोनफा सोंनाय जागोन। बेनि उनाव डिसक्रिपसनाव नोंथाङा बे एखेखौनो होफिननो हागौ, एबा नोंथाङा मा भिडिअजों मा फोरमायनो आखायाव लादों बेखौ लिरबानो जाबाय। लिरखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव मा खालामनो हागौ, नोंनि चेनेल नाम लिरनो हागौ, एबा गुबुन भिडिअफोरनि लिंक होनानै बाहाय खिन्थानो हागौ, जाहाथे बेनि गेजेरजों नायलांनो हायो। बेनिफ्राय ओरैनो पाब्लिक दङ, प्राइभेसियाव नोंथांना अपसन दङ, आनलिस्टबो दङ, प्राइभेटबो दङ। दा पाब्लिक नालाय पाब्लिकखौ होबानो जाबाय।
बेनिफ्राय प्लेलिस्टआव नोंथाङा प्लेलिस्टबो होनो हागौ, आं बाहाय होआखिसै। आरो टेक्स्टआव नोंथाङा टाइटेलनि बायदि टेक्स्ट होनो हागौ, जाहाथे बे मोननैया मा खालामनो थाखाय टेक्स्ट आरो टाइटेलनिया सार्च खालामोबा नुजाफैगोन आरोखि। नोंथांनिया फारि फारि नुजाफैगोन, सार्च बाराव सार्च खालामोबा नुजाहैगोन नोंथांनियाबो। जेरै वाट्सएपनि मोजांथार ट्रिपआव बेस्ट ट्रिप फर वाट्सएप होननानै बिदि लिरदोंबा फैनाय बादि आरो। दानिया बाहाय मोनसे दंबावो मनिटाइज नोंथांनि चेनेला जाबाय मनिटाइजखौ अन खालामनांगोन। जुदि चेनेलाव मनिटाइज नङाबा अन जानाय नङा। आंना मनिटाइज जानाय चेनेल नालाय बेवहायनो अन दङ, अन खालामनानै लादो। बेवहायबो मोनबा दङ मा होनो मनिटाइजनि। दानिया मा दङ बाहाय डिसप्ले एड्स दङ, अभारलि एड्स दङ, ओमफ्राय स्पन्सर्ड कार्ड दङ। बिनि उनाव गाहायाव स्किपेबल भिडिअ एड्स दङ, बेखौ आं अफ खालामना लादों। आरो नन स्किपेबल भिडिअ एड्स दङ, बेखौबो आङो अफ खालामनानै लानाय जादों। बेखौ नोंथांमोननियाव गुबुन मोनसे भिडिअआव फोरमायखांखाबाय। नन स्किपेबला बिनि सायावसो नोंथांनि भिडिअनि सायाव रां फैगोन। दानिया एडभान्स सेटिं दङ। एडभान्स सेटिंआवबो बेयावनो नोंथांमोना गोबांथार अपसन्स दङ। बेहाय नोंथांमोना फारि फारि नायनानै बेखौ एडिट खालामना लानो हागोन आरो, जेबो नङा। बेफोरखौ नोंथांमोना रोंखाजोबगौआनो। दानिया बेसिक इनफ'आव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना थाम्बनेल सोलायनो हागौ। थाम्बनेला मा बेखौ नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ, मिथियोब्लाबो नायलांदो। थाम्बनेला जाहैबाय नोंथांमोना भिडिअ नायो, भिडिअनि सायाव मा होनदों कभार एबा प्रफाइल बायदि जानाखि पिक्सार जाखाङो बिनि बे सायाव दि जोबोद मोजां लिरो। जेरैजाय नोंथाङा बहाय नायगासिनो दं वाट्सएपनि मोजांथार आदब, दानो मिथिदो आरो बाहायदो। बेयो जाहैबाय सिङाव बेबायदि गैया जाहैबाय, बे आंनि प्रफाइल बायदि एबा फट' कभार बायदि फट'। बेखौ नोंथांमोना थाम्बनेल होननानै मिथिगोन। थाम्बनेल होननानै बुङो बेखौ। थाम्बनेलखौ बेखौ बोरै सोलायनो, बे भिडिअनि कभार बेयो हमनानै ला। बेखौ सोलायनोबा इडिट थाम्बनेल दं नैबाहाय, बेयाव थुबानो जायो। थुनानै नैबाहाय दङ सेन्स थाम्बनेल दङ, बाहाय सेन्स थाम्बनेल जाखांफैदों। बे सेन्स थाम्बनेलाव थुयोब्लानो नोंथांनि बै मेम'रिनि गोबां फैगोन, फट'सफोर फैगोन। बेयाव नोंथाङा सेलेक्ट खालामनानै बबेखौ होबानो जाबाय। आरो नोंथांनि गासैबो फट'आनो बाहाय थाम्बनेल जानाय नङा। थाम्बनेल जानो थाखाय नोंथाङा थाम्बनेल बानायग्रा एप एबा थाम्बनेलखौ माबे आदबजों बानायो बेखौ नोंथांमोना गुबुनै सोलोंना लानांगोन। बेनिफ्राय थाम्बनेल बानायखानानै बाहाय आपल'ड खालामनांगोन। नङाबा गोसोबायदि खेबनानै थाम्बनेल बानायनो होनब्लानो बेवहाय जाया। एमबिनि खोथा फैयो, साइजनि खोथा फैयो, गासिबो बाहाय दंजोबो, गद जाजोबनांगौ। अब्ला नोंथांमोना थाम्बनेल एडिटर मोनसे एपफोर दंखायो गोबांनो, बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानांगोन। बेनि उनावहाय सेलेक्ट खालामखांनायखौ नोंथांमोना बाहाय होनांगोन आरोखि। आंनिया बाहाय दंखायो, आं बेखौ होला। नोंथांमोना होलांबाय थाबानो सेभ जालांगोन आरोखि। अब्ला बेनिफ्राय गासिबो नोंथांमोना कमेन्ट्सफोर फैयोबा बे गाहायाव थागोन। नोंथाङा बे भिडिअनि सायाव बेसेबां मोनगोन, बेहाय नैबे इउर एस्टिम रिभिनिउ दङ, बेवहाय नोंथांमोना नुगोन। बाहाय आंना जोबोद खमथार, ओंखायनो बाहाय गैया भिडिअआ। गाहाय गुबुन भिडिअफोरावसो दङ, बुरजायावसो थाहैयो। बेनिफ्राय रिप्लाय हरनाय मानो नोंथांमोननि गोसो आरोखि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिनो हाबाय जानांगौ आं मा होननो आखायाव लादों, बा नोंथांमोना मा सोंदों फिननायखौ मोनबाय जानो हागौ। आरो फिननायखौ मोनाखैब्ला नोंथांमोना माबा गोनो गोथो जादोंबा सोंहरनो हागोन। बिनियाव आं हाजासे फोरमायहरनो आखायाव नाजागोन लोगोफोर। अब्ला नोंथांमोननिया भिडिअनि मोजां मोननाय गाज्रि मोननाया नोंथांमोननि सायावसै। आरो आद्रा थानाय बायदि मोनदोंब्ला सोंहर, जेबो नङा। सोंनाय-फिननाय बेजोंसो क्लियार जायो नालाय, सोंहरनो हागोन आरोखि। आं मिथिनायखौ खिन्थागोन, मिथियैखौ लेट एबा उनावहाय फोरमायहरनो आखायाव लागोन। लोगोफोर गोजोन्थों, बाय।